Hello guys, खुलुमबाय आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। जों मोजाङै दं। दिनै मानडेनि मोनाबिलि समाव जों फुजा हैनो ओंखारदों। लक्ष्मी जायजों मैया मोनाद्रायनायखाय हैयासै, दैसाखौ गारबोदों न'आव। आंहा दख'ना गानलायलायदों, उदै गिन्द्रि नुलायलायनाय। मालाय बयनिबो न'आव साजायसिगोन नै। जोंहा थांनो ओंखारगासिनो दं। ओमफ्राय जोंनि मैया आं सान्दा हैनाया बे सान्दा हैनाय खाथियाव आरोना। खोमसियाव सिनायनो नागिराहाय मानसिफ्रा बुहरबायदि हाथाइल' गोजों नुलायलांबाय आंखौ। आंखौबो नुवाखैनो होनदों। नोंथ' गोसोमजों खोमसिजों जेबो सिनायासै नोंखौहाय। चल' होमबालाय। वाव हेपि कालि फुजा दासना बिउटिफुल मालाय sana kan malah lama sajaजोबथारदोंहाय लामा मोखां मोजांथारमोन नालाय बिसोरनि लामाफ्रा मन्दिरा वाव साजायदों बिउटिफुल Hello, check. Drawing competition dan Hello, check. बे माइरंआ जाहैबाय कन्ट्रलाव मोननाय ओमफ्राय बे माइरंखौ आङो प्लास्टिकनि नामा होननानै सावनायनानै नायगिरदों आरो आइया जावगासिनो प्लास्टिकनि ना मानि नायनो नागिरदों माबा मानसिया खोन्थादों नालाय प्लास्टिकनि सफैजोब्बाय माइरंआ होननानै गोजावजोबो होननानै ओंखायनो आं नायनो होननानै ट्राइ खालामदोंमोन आरोना सावबाबो जाया बमनि बे गसरनायासो सिगां खामाखै आरोना ओमफ्राय जिखिजाया जाया रुनायजों जोंहा लगायनानै जायो नालाय ओंखायनो जेबो नङा आरो माइरंआनो फिसा गेलेदों मालाय जसोंनाय सासे Daun dulu deh, daun deh. Manja tuh.